23 अक्ट'बर बुधबारखालि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि इं 2023-24 मायथाइनि बाजेटजों गवालपारा जिल्ला सिंनि दाब दाब जायगायाव मावफुंनाय खामानिफोरनि बेखेवनाय हाबाफारि जालाङो। मख'नो गोनां बाथ्रादि 23 अक्ट'बर बुधबारखालि गोदानै मावफुंजानाय धुपधारा बागदबानि लांदां जौसां, धनुभाङा फुख्रिपारा आरो घाग्रा मुवामारिनि सि दाग्रा मिरु, मासजागखालि UN एकाडेमिनि बाउन्डारि वालजों लोगोसे गुबुन गुबुन बिथांखि बेखेवनाय बे हाबाफारियाव BKWSनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारि, मावफुं सोद्रोमा अमिय कुमार बसुमतारि, गवालपारा जिल्ला एबसुनि बिबानगिरि मावथि सोद्रोमा, ओनसोलनि मानगोनां सुबुं आरो गोबां रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। 2022 आरो 23 वित्तीय बर्षनि जि मोनसे वेभिं सेन्टार बे वेभिं सेन्टारखौ नोंथांमोननि बे गामियावनो मानगोनां बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि डेपुटि चिफ बिथांनि फान्डनिफ्राय बेवहाय सेंसन खालामनानै दिनै गाहामै गाहाम लुफुंना होबाय आरो बे वेभिं सेन्टारखौ बेखेवनो थाखाय जोंनि गेजेराव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां डेपुटि चिफ बिथां रमिय' पि नार्जारि सारा जोंनि गेजेराव नुजाफैदों। बिथांखौ गिबियावनो गावनि सिनायथि होनो लोगोसे बिथांखौ गांसे आर'नाइ बरायनो थाखाय खावलायदों। बिथांजों लोगोसे बर' गथ' वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिनो जोंनि लकेल EM मानगोनां अमिय कुमार बसुमतारि आदा बिथाङा जोंनि गेजेराव दं। बिथांखौ गांसे आर'नाइ बरायनो थाखाय जों आरो सासे सिनायथि होनो सानदों। बिथाङानो जाबाय गलाघाट जिल्लानि सासे समाज सिबियारि बिथां मानगोनां निलकान्त बसुमतारि। अट'नमास काउन्सिलनि 2023 आरो 24 2023 आरो 24 फाइनान्सियेल इयारनि जि रां बावजा बे रां बावजाजों नैबे अक्सिगुरिनि लाङामारा मन्दिरनि मोनसे कमिउनिटि हल एबा कालचारेल कमप्लेक्स मुङै बेखौ स्किम हमनाय जादों। दा बेनि दिनै गोथार बेखेवनाय हाबाफारि। दा बे हाबाफारियावनो जोंबो बाहागो लानो हानाय जोंनि काउन्सिलनि मानगोनां EM अमिय कुमार बसुमतारि मोनहा बिथां जोंनि बेवहाय बाहागो लानो हानाय गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि बिराज हाज'वारि आरो जोंनि बड' क'अर्डिनेसन कमिटिनि बोसोनगिरि प्रिन्सिपाल बर' मानगोनां बिथां आरो बाहागो लानो हानाय नैबे गामिनिनो गामि बेंगिरि आरो गामिनि रायजो राजा नोंथांमोन बाहागो लानो हानाय जोंनि नैबे जितु कमिउनिटि हल एबा कालचारेल जि कमप्लेक्स बेखौ लुफुंनानै होनाय मानगोनां थिकादारजों लोगोसे बिथांनि लोगोफोर आरो बेयाव बाहागो लानो हानाय बर'निनो मोनफ्रोमबो माहारियारि गौथुमनि दैदेनगिरि नोंथांमोन रायजो राजा नोंथांमोन आं गिबि गिबियावनो बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय आंनि मोजां मोननाय आरो सिबिनाय आं बेखौ जासिहरबाय। दिनैनि गोथार बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जि रां बावजा बेखौ जों बोसोरथाम बाहायनो मोनबाय आरो बेयो थामथि खेबनि थाखाय जोङो बेनि जि रां बावजा बे रां बावजाखौ जोङो गुबुन गुबुन जोंनि काउन्सिलनि जि मोनसे बियाबफोर दङ बेयाव एसेब्लाबो जोङो बेखौ लुफुंनो हादों जों बेखौ नोजोर बोदों। गोमो आरो गोथां बे कालारखौ नुयोब्लानो बे जि ग्राफ नुयोब्लानो जों हमनो हायो बेबो बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि रां बावजाजों लुजानाय होननानै। दा जोङो नोंथांमोननि राभा आसाम एरियायाव गोलैनाय सरखामरबार गवालपारायावबो जों मोनसे एसेल' मोननाय जि मोनसे रां बावजा बेजों हानायमानिखौ मावनो नाजाबाय थादों। जोंनि काउन्सिलाव जों बेखौ नोजोर बोदों रां बावजा फिसा काउन्सिलखौ जों मालाबाबो फिसा नोजोरजों नायाखै। दा बेजों जोंनि गामि फैनाय बा जोंनि हप्स एन्ड एसपिरेसन बेखौ हयथ' सुफुंजोबनो थाखाय जों एसे नेबावनांगोन। नाथाय बेनि गेजेरजोंनो जि एसे हायो जोङो मोनफ्रोमबो जि स्किम बेखौ 5 लाखनि गाहायाव जों लायाखै 5 लाखनि गोजौआव जेसे हायो बेखौ लानो थाखाय नाजाबाय थादों। बेनि थाखाय मोनफा मोनफा जि मोनसे बियाब दङ बे बियाबाव जोङो गोसो जायोब्लाबो जोंनि बाहायनांगौखौ
15 एबा 20 बे लाखनि बारा जों बाहायनो हाया। दा बे हिसाबै जेसे हायो एफा एफा जोङो बेखौ आसा खालामलांनो नाजाबाय थादों। मोननै बुस्थुखौल' जों बेयाव गुरुत्त' होदों जोंनि काउन्सिलाव, एकाउन्टेबिलिटि आरो ट्रान्सपारेन्सि। मोननैयाव जोङो मालाबाबो कमप्रमाइस खालामनो सानाखै आरो बेयाव जोङो मालाबाबो बेखौ लानानै जोङो बेयाव जोङो मालाबाबो कनसिडारेसन बिदि होनो नागिराखै। दा बेखायनो जि मावो बेखौ जोङो एसे माने हाबदान खालामालासिनो माने बेखौ कमप्लिट खालामनानै नाजाबाय थादों आरो बे हिसाबै जाय कन्ट्रेक्टर बिथाङा बिदिनो लुफुंना होबाय दा बिथांखौ साबायखर बावबाय। जे 12 लाखजों बिथाङा ओरै टेबोलाव नांनाय बायदि एसे लुनानै होबाय। थेवबो आं बिथांखौ खावलायदों गाव उनाव जुदि काउन्सिलनिफ्राय माबा मोनसे खामानि मावनो सुजुग सुबिदा मोनोब्ला बेनिफ्राय बासिनाय रांजों बेयाव माने जिथुनिखि जों मा होनो बेखौ भिडिअ सिलिं नङा बेबो मोनसे बासबर्ड होनायनि बेब'स्थाखौ उनाव आरो बेखौ खालामनानै उनाव आरो नैबे स्केम मोनथ' हाला इखौ उननियाव गुबुन खामानि जुदि नोंथाङा काउन्सिलनिफ्राय मोनोबा बेजोंनो बोरैबा एडजास्ट खालाम जाहाथे बेखौ लुनो हायो माने हायो नोंथाङा बेखौ समायनाबो नुयो। बिनि उनाव जोंनि गायनाय आफादनि नेफाल खाख्लारि बिथां आरो बाहागो लानो हानाय जोंनि गवालपारा जिल्ला सिंनि गुबुन बर'नि माहारियारि आफादनि दैदेनगिरि नोंथांमोन आरो इउएन एकाडेमिनि टिचिं स्टाफ नोंथांमोन बाहागो लानाय रायजो राजा नोंथांमोन जों एसे जबैब्लाबो दिनै बे बाउन्डारि वाल हाबाफारि बेखौ सिगांबाय। जों बयबो मिथिगौ जे धीराज हाज'वारि बिथाङा इउएन एकाडेमिनि बन्द'नि थाखाय मावगासिनो दङ, नाथाय खाबु जोङो लानो हायाखैमोन। नाथाय बिथाङा थांनाय बाराव होननाय हिसाबै 2023 आरो 2024 बे जोंनि जि फाइनान्सियेल इयारनि जे रां बावजा बे 5 लाखमोन। बे 5 लाखनि जे रां बावजा बेजों जिखिनि 5 लाखजों थैयो बे वालफोर जोंनाय जाबाय। मोजाङानो जादों खामानिया, मेन गेटखौ उनाव लुना लानांगौ। वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय 2022 आरो 23 2022 आरो 23 वित्तीय बर्षनि जि मोनसे वेभिं सेन्टार, बे वेभिं सेन्टारखौ नोंथांमोननि बे गामियावनो मानगोनां बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि डेपुटि चिफ बिथांनि फान्डनिफ्राय बेवहाय सेंसन खालामनानै दिनै गाहाम लुफुंना बिनि उनाव जोंनि गायनाय आफादनि नेफाल खाख्लारि बिथां आरो बाहागो लानो हानाय जोंनि गवालपारा जिल्ला सिंनि गुबुन बर'नि माहारियारि आफादनि दैदेनगिरि नोंथांमोन आरो इउएन एकाडेमिनि टिचिं स्टाफ नोंथांमोन बाहागो लानाय रायजो राजा नोंथांमोन जों एसे जबैब्लाबो दिनै बे बाउन्डारि वाल हाबाफारि बेखौ सिगांबाय। जों बयबो मिथिगौ जे धीराज हाज'वारि बिथाङा इउएन एकाडेमिनि बन्द'नि थाखाय मावगासिनो दङ, नाथाय खाबु जोङो लानो हायाखैमोन। नाथाय बिथाङा थांनाय बाराव होननाय हिसाबै 2023 आरो 2024 बे जोंनि जि फाइनान्सियेल इयारनि जे रां बावजा बे 5 लाखमोन। बे 5 लाखनि जे रां बावजा बेजों जिखिनि 5 लाखजों थैयो बे वालफोर जोंनाय जाबाय। मोजाङानो जादों खामानिया।